खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं इउपिपिएल दोलोआ 100 जन आइजोफोरखौ लानानै सावरायलायनाय हाबाफारि लादों। खख्लाबारि ब्लक आइजो गांखंनि बानजायनायाव मैया इउपिपिएल दोलोनि 100 जन आइजोफोरजों सावरायलायनाय हाबाफारि लादों बाक्सानि हजुवायाव। खौरां मोननाय बादिब्ला बे हाबाफारिखौ बेखेवना होफैयो 22 नं खख्लाबारि बियाबनि एमसिएलए मन्टु बर' बिथाङा आरो बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो मिरु इउपिपिएल आइजो गांखंनि आफादगिरि प्रतिभा ब्रह्म आरो गाहाय नेहाथारि हेलेना स्वरगियारि बिथांमोन, लोगोसे मुसलपुर जिल्ला इउपिपिएल आरो खख्लाबारि ब्लक इउपिपिएलनि आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि आरो बायदि बायदि बिबानाव थानाय बिबानगिरिफोरजों लोगोसे खख्लाबारि ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि नेहाथारिफोरजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरिफोरजों लोगोसे ओनसोलनि गोबां आइजोफोरनि नुजाथिनायाव बे 100 जन आइजोफोरजों सावरायलायनाय हाबाफारिया मेहेरगोनाङै जानानै थाङो होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं आसाम मेघालय सिमायाव मोनसे सोमोनांथाव जाथाय। आसामनि सासे सेंग्राखौ गारि भारायाव लांनायनि मुङाव लांखारनाय जादोंमोन, जायनि जाहोनाव ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिदोंमोन। खोला सालमारा मानकासार जिल्लानि बवालिया गामिनि 22 बोसोर बैसोनि कार सालायग्रा मुस्ताफिजुर रेहमाना 4 दिसेम्बर खालि गावनि गारिखौ भारायाव लानो सिनाय मोनै कल मोननायनि उनाव गोमादोंमोन। थासारिया मोनसे दुखुनांथाव महर लादोंमोन जेब्ला गाग्लोबजाग्रानि बिफा मजेल हकआ गावनि फिसाज्लाखौ हगारनो थाखाय हगारनायनि दाबि खालामनानै फन फैदोंमोन। फन खालामग्राया मुस्ताफिजुरनि फनखौ बाहायनानै पुलिसखौ सांग्रां खालामोब्ला गिख्रंथाव फिथाय मोनगोन होनना हुमखि होदोंमोन। गावनि फिसाज्लानि जिउखौ गिनानै गाग्लोबजाग्रानि बिमाया मानकासार पुलिस थानायाव मोनसे गसर थिसनो। थामथि रादाबाव दं क'क्राझाराव आइजो बिपिएफ गांखंनि सावराय जथुम। फैगौ ल'कसभा बिसायख'थिखौ लानानै बिपिएफ आइजो गांखं हिसाबै माबादि आरो माबोरै साखाफारा एबा गोख्रों जानांगौ बेनि सायाव मैया क'क्राझाराव आइजो बिपिएफ गांखंनि सावराय मेल। क'क्राझार सहराव थानाय मिरु बिपिएफनि मावख'आव थानाय हाग्रामा अडिट'रियामाव मैया बिपिएफ आइजो गांखंनि बानजायनायाव क'क्राझार जिल्ला बिपिएफ आइजो गांखं आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गं 73 था प्राइमारि कमिटिनि आइजो गांखंनि दैदेनगिरि सोद्रोमा आरो हेफाजाबगिरिफोरजों लानानै मैया मोनसे सावरायमेल हाबाफारि लानाय जायो। ल'कसभा बिसायख'थिखौ बिथा खालामनानै बिपिएफ आइजो गांखं हिसाबै गोख्रों हाबा मावनांगौखौ लानानै माखासे बाथ्रा बुंथिनायजों लोगोसे राजखान्थियारि माखासे बेरथुसार बाथ्राफोरखौ बे समाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो। बिपिएफ आइजो गांखंनि आफादगिरि सुप्रिया रानी ब्रह्म आरो पलिसि मेकिं बडिनि सोद्रोमा मालथि रानी ब्रह्ममोनहा। ब्रैथि रादाबाव दं बावैसो जालांनाय मोनसे जाथायाव आसामाव पुलिसनि नायबिजिरनायनि समाव फेग्रा मुवानि मोनसे गिदिर खेब हमनाय जादोंमोन। खौरां मोननाय बादिब्ला गारिया आगरतलानिफ्राय गुवाहाटि फारसे थांगासिनो दंमोन। बे जाथाया रायजोनि सराइपारि ओनसोलाव जादोंमोन। त्रिपुरानि राजथावनिनिफ्राय गुवाहाटि नोगोरमानि थाखाय थांनाय रेजिस्ट्रेसन NL02Q8170 गोनां ट्राकखौ सुनिबाराव मोनसे चेक पइन्टआव हमनाय जादोंमोन। गारिनि सालायगिरिया सोलिबाय थानाय चेकिंखौ नुदोंमोन आरो गारिनिफ्राय खारखोमालाङो। बे जाथाया पुलिसनि सन्देहखौ बांहोदोंमोन, जायजों गारिनि मोजाङै नायबिजिरनाय जादोंमोन। नायबिजिरनायाव पुलिस हान्जाया गासै 637 किल'ग्राम गान्जाजों लोगोसे गासै 91 पेकेट गान्जा बोखांनो हायो। बेरेखा बेसादनि गासै बेसेना 64 लाख रांनि जागोन होनना मिथिनो मोननाय जादों।
बाथ्रा राबाव दं इसर'आ आदित्य L1आव फज'नाय पेलट सुटनिफ्राय सानखौ हमनायनि सावगारिफोर शेयार खालामदों। इसर'नि बादिब्ला बेनि थाखाय मोनसेसे गुबुन गुबुन रोखोमनि फिल्टारफोर बाहायनाय जादोंमोन। भारतनि सान मिशन आदित्य L1आव पेलट सुटआ साननि गोबां सावगारिफोर सेबखांजादों। इसर'आ सावगारिखौ शेयार खालामदों। इसर'आ बुंदों आदित्य L1 अख्रांमायाव थानाय सलार आल्ट्राभायलट इमेजिं टेलिस्क'प आइजेंआ साननि गोबां सावगारिफोर सेबखांजानायखौ नुनो मोन्दों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।